हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिजनेसनि बागै बाहाय भिडिअ लाबोनाय जादों। दा बेयाव नोंथांमोनहा खोनादोंमोन, गोदो नुदोंमोन जानो हागौ, गोदो माने बोसोरनैसो सिगां, बोसोरसे सिगां खायफाया जे रेनेटास नभा एबा रेनेटास वेलनेस प्राइभेट लिमिटेड मोनसे खोनादोंमोन। आरो बे रेनेटास वेलनेस प्राइभेट लिमिटेडनिफ्राय रेनेटास नभा मुंनि मोनसे जिहेतु प्रडाक्ट फुड साप्लिमेन्ट ओंखारदोंमोन, जायो जोंनि आसामनि खोब मोनसेबो गामियाव जायि मानसि बेखौ बाहायो एबा बेखौ इउज खालामि मानसि गैयामोन बुंजासैमोन। मानो होनबा साफ्रोमबोनि गामियावनो बियो फुरा बाहायजाजोब्बायमोन। आरो बे रेनेटास नभानि बागैनो नोंथांमोननि सिगाङाव बेहाय गोदानै भिडिअ लाबोना होफैदों। आरो आंनि चेनेलनि गेजेरजोंबो गोबां बे रेनेटास नभानि बागै मिथिनो मोननाय जादोंमोन आरो गोबाङानो प्रडाक्टबो मोननो हानाय जादोंमोन। नोंथांमोनहा जायफोरहा सिगाङाव दङमोन नोंथांमोना मिथिनो मोनबाय जानो हागौ। दा बे रेनेटास नभाया उनावहाय कर'नानि गेजेराव आरो उननि समाव माखासे गोबां जाहोननि थाखाय बिथांमोनहा बन्द' खालामनाय जाबायमोन एबा बिथांमोननिफ्राय माने प्रडाक्टआ दिहुनजानाय जायाखिसैमोन। आरो पाब्लिकआबो बे समाव जोङोबो बावजोब्बाय, मिथिनो मोनाखिसै, गोबाङानो नागिरबायमोन, नागिरनानै मोनाखिसै। आरो गोबाङानो बे प्रडाक्टखौ बाहायनानै गावबा गावनि देहाखौ गोरा खालामनानै लानो हानाय जादोंमोन। आरो गोबांथार मानसिफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय बादिबा बेजों गोबां बेरामबो हामजाबायमोन माखासेया। आरो गोबां मानसियानो बेखौ बिजनेस खालामनानैबो गोबां आरजिनो हानाय जादोंमोन। दा जिखि जाया बे मोनसे रेनेटास नभा, दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो लाबोना होफैदों नैबे भिडिअआव। बे रेनेटास नभाखौ देग्लाय 2022आव गोदानै रिप्रडाक्ट खालामफिननाय जाबाय बा रिप्रडिउस खालामफिननाय जाबाय। दा बे गोदानै दिहुनफिनजानाय रेनेटास नभानि बागै नोंथांमोननो बाहाय खिन्थानो नागिरदों। आरो बे खेबाव रेनेटास वेलनेस प्राइभेट लिमिटेडआ रेनेटास नभा जों जायखौ फुड साप्लिमेन्ट हिसाबै बाहायनो मोन्दोंमोन, दा बेजों लोगोसे गुबुन मोननै मोनथाम प्रडाक्ट बिथांमोनहा दिहुनफिनबावबाय, जायखौ मा होनना बुंदों माल्टि प्रडाक्ट। बे मोनसे कम्पानि हिसाबै महर मोनबाय। दा बेनिनो नोंथांमोनहा नुनो मोनगोन फार्स्टआव रेनेटास नभा, बे मोनसे आगोलनि जेरै दं सेमै एखेयैनो दङ। बेनिफ्राय नभास्टिन, बे मोनसे सप साबोन बे। आरो बेनिफ्राय एल'स्टिना जाहैबाय बेयो टुथ जेल, हाथाय फुरा टुथ जेल। दा बे मोनथाम प्रडाक्टखौ दा बर्थमान एभेलेबेल खालामना होदों। आरो आसा खालामो बिथांमोनहा उनावबो गोबांथार बेबायदि प्रडाक्टबो दिहुनबावनो हागौ, बेखौ जों बुंनो हाला। नाथाय बे प्रडाक्टफोरनि बागैनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हागोन। फार्स्टआव प्रडाक्टखौ सिगाङाव मोनोमोन रेनेटास नभाखौल'। आरो रेनेटास नभानि जिहेतु प्राइसमोन एबा बेसेनमोन, बियो सिगाङावहाय जेसेबां दंमोन बेनिफ्राय बियो बांसिन जाबोबाय, जेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा MRP हिसाबै रेनेटास नभा बेनि थाखाय MRPआव 1794 रुपिस जाबाय, 1794 बे 94 बेखिनि। बेनिफ्राय 6 थाखा खम 1800, थारमाने बेनिफ्राय MRP हिसाबै बेनिफ्राय आरोबाव नभास्टिन सपनि थाखाय 460, MRP हिसाबै बेयाव 460 बिथांमोनहा बेखौ होदों। आरो बेनिफ्राय एल'स्टिन हिसाबै बेयाव दङ 360 MRP। बे मोनथाम प्रडाक्टखौ दा एभेलेबेल मोननाय जासै। आरो बेखिनि जायफोरहा बिजनेस खालामदोंमोन बेनि बागै नोंथांमोनहा गावबा गाव सेनियरजों कन्टेक्ट खालामनो हागोन, एबा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव नाम्बार दं, बेयावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो लोगोसे जायफोरा मिथियाखै गोदान, नोंथांमोनखौबो कन्टेक्ट खालामनानै सोंनो हानाय जागोन बेनि बागै। आरो जायफोरा गोदान गोदो सिगाङाव मोननाय समाव कन्टिनिउ इउज खालामदोंमोन, नोंथांमोनहा बेखौ कालेक्ट खालामना लाफिननो हानाय जासिगोन। दा नैबे प्रडाक्टखौ जे रेनेटास नभा, बेखौ आं खिन्थाखाबाय अलरेडि, बेसेन एबा दामा बारायबाय। खिन्थु बोसोरनैबो गेप्स जाबाय, लगभग बोसोरनैयानो जाहैसिगोन, बोसोरनैयानो गेप्स जाबाय। बेनि थाखाय दा गासैबो बेसेना बांजोब्बाय, जेराव बिथांमोना GSTबो होनो गोनां दंसै मोनफ्रोमबो प्रडाक्टनि सायाव। GST जेरैजाय 18% GST जेरै सरकारा बुना होदों, बेबायदिनो रेनेटास नभानि थाखाय 18% बिथांमोना दानदों। नोंथांमोना बेवहाय बिथांमोननि बिजनेस प्लानाव नायबानो नुखागोन, जेरै 205.94% रुपिसानो रेनेटास नभानि थाखाय GSTआव दङ हिसाबै बारायखागोन, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगोन। आरो नभास्टिननि थाखाय 54 रुपिस 18% हिसाबै दङ। आरो एल'स्टिन हिसाबै 44.24 रुपिस GST हिसाबै दानदों। दा बे हिसाबै बेखायनो बिनि MRPआ बारायबाय, इनक्रिज जाबाय जथेस्थ'। दा बे आरो गुबुन गुबुन बेसेनफोरनि रुजुनाय आरो
भेलुनि सायाव बेस खालामोबा बेखिनि दामा जेबो नङा एबा गुबुनजों रुजुयोबा बिदि जाथावखागोन। दा बेखौ जोङो हमदांनो हाहरो। दा जेखि जाया मानो बिजनेस प्लान एबा बेनि प्रडाक्टनि इउज खालामनाय बेफोरनि बागै बाव बुंनो गोलाव जागोन। बेखायनो नोंथांमोननो जास्ट बेखौल' खिन्थानाय जादों जे रेनाटास नभाया गोदानै फैफिनदों आरो बेखौ जोङो मोनफिननो हानाय जाबाय। दा बेखिनि आरो जायफ्रा गोदानै रिइउज खालामफिननो लुबैदों, गोदो कन्टिनिउयै खालामबाय थादोंमोन, इउज खालामबाय थादोंमोन एबा बाहायबाय थादोंमोन आरो बाहायनो सानजेनदोंमोन मोनाखै, नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जासिगोन। डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दं, लिंकआव एबा नाम्बार दं, बेयाव थानानै नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हानाय जागोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।